प्रेज the Lord. बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नायजाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गसपेल मेसेन्जार चेनेलनि जानानै दिनैनि बे क्रिसमास एबा बर'दिन बोथोरनि रंजानायजों लोगोसे आंनि गोसो इसिंनिफ्राय फोरबोनि मुङाव गोजोननायखौ लोगोसे अननायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे रंजानाय बोथोर बे बर'दिनखौ जों माबोरै बारहोलांगोन बा बे बर'दिनखौ जों मानो फालिनांगौ बा मानो फालियो, जों बेखौहाय गुसुङै सावरायनो इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजोंहाय। बे बर'दिनखौ जों मानो फालियो? जोंनि जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ गोसोखांनो थाखाय। बेखौ जों मानो गोसोखाङो? जिसुआदि इसोरनि थिनहरजानाय सासेल' बिसादला होननानै जों बेखौहाय फोथायो। बेनिखायनो जों बे बर'दिनखौहाय फोरबुनि जिसुनि जोनोम सानखौहाय जोङो रंजा खुसियै जोङो फालियो। मानोना बे जिसुनि जोनोमनि गेजेरजोंसो इसोरनि जे थांखि, बे सुबुं माहारिखौ फापनिफ्राय बासायनायनि जे थांखि दंमोन, नैबे जाफुंनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जों दिनैनि बे बर'दिन बोथोराव जों रंजायो। मानो रंजायो होनोब्ला जोङो जेन फापनिफ्राय बासायजाबाय, बायख'जाबाय आरो गहोजानायखौ मोनबाय। बेनिखायनो जों रंजानो गोनां। बेनिखायनो दिनैनि बे क्रिसमासनि गेजेरजों जों मा सोलोंनो हायो, दिनै इसोरा जोंनि सायाव माखौ लुबैदों, जों बेखौहाय जों बे समावहाय जों सोलोंनि। जों एसे बाइबेलखौ नायहरनि। जों जेब्ला जननि 1:14 सिरियाव नायो, बेयाव जोंखौ माबायदि लिरदों? जेब्ला जिसु जोनोम जाबाय, बेनि सिगाङाव इसोरा रावल'मोन होनना बुंदों, रावल'मोन। बेयाव बाइबेलाव बेबायदि लिरदों, बाथ्राया मानसिनि महरै सारि जाबाय आरो बियो दया आरो नंगौजों सुफुंजानानै जोंनि गेजेराव खामिबाय। बियो बिफानि सासेल' बिसाज्ला, बिफानि सोमो गोनां महिमाखौ जोङो बिनियाव नुबाय होनना बुंदों। जिसुनि जोनोमनि सिगां इसोरनि बे रावल'मोन होनना बुंदों। बाथ्राया मानसिनि महरै जोनोम जाबाय दिनै जिसुनि गेजेरजों। बेनिखायनो जों दिनैहाय रंजानो गोनां। इसोरखौ जोङो जोंजों लोगोसे मोननो हाबाय। आं बायदि नों बायदि मानसि महरै जोङो इसोरखौ दिनै जिसुनि गेजेरजों जों मोननो हाबाय। बेनिखायनो जों रंजानो गोनां। बेनिखायनो जों जेब्ला जिसुनि जोनोम जानायनि जाहोनखौ जों जेब्ला बाइबेलाव नायो, जों बेवहाय बेबायदि मोनो, दिनैहाय मानसिखौहाय इसोरा गावनि आखाइजों गाव बायदि दादों होनना बुंदों। नाथाय बे बुहुमनि बिफां लाइफां गासैखौबो बियो गावनि खुगाजोंसो सृष्टि खालामदों, गावनि बुंनाय रावजोंसो बियो सोरजिदों। नाथाय मानसिखौ एसेग्राब अननायखाय बियो दिनै गावनि आखाइजों गावनि महरनि दानानै बेखौ गावनि हांखौ सुफुंनानै दिनै मानसि खालामदों। बेबायदिनो मानसिया दिनैहाय फाबाव गोदोलांनायखौ इसोरा अनखांनायनि गेजेरजोंहाय बा जों सासे मानसिनि गेजेरजोंनो दिनैहाय फाब मावनायखाय जोङो बे फाबनि फिथाइया जों थैनायमोनखाय बेखौ जोंखौ बासायनो थाखाय जिसुआ दिनैहाय जोनोम जाबाय। बेनिखायनो जों रमारि 5:12 सिरियाव जों जेब्ला नायो, बेयाव बेबायदि लिरनाय दं, बेबायदिनो सासे मानसिजोंनो संसाराव फाबा रंजानो नांगौ। अब्ला जों दिनैहाय साननानै नायदो, फोरबु जिसु खृष्टआ गावनि थाखाय दिनैहाय बुहुमाव फैयाखै। बियो गुबुननि थाखाय, नोंनि थाखाय, आंनि थाखाय दिनैहाय बियो सारि जाबाय। बियो गुबुननि रंजानाय होनो थाखाय, गुबुनखौ बासायजाहोनो थाखाय, गुबुनखौहाय खुसि खालामनो थाखाय बे दिनैहाय संसाराव सारि जाबाय। नैबेसो गुबै ओंथिया। फोरबु जिसु खृष्टआ बे बर'दिननि गेजेरजों, बे ख्रिस्टमासनि गेजेरजों, गावनि जोनोम जानायनि गेजेरजों बियो गावनि थाखाय नङा, सुबुं माहारिनि थाखाय, नोंनि थाखाय, आंनि थाखाय बे दिनैहाय सारि जाबाय। बेनिखायनो बे बर'दिननि गेजेरजों जोंबो दिनैहाय बेखौ हागोन नामा? जोंबो मावफुंनो हागोन नामा? बे बर'दिननि रंजानाया आंनि थाखायल' जेन जाया, गुबुननि थाखाय आं रंजाहोनो हागोन नामा? बे बर'दिननि गेजेरजों आं सोरखौबा बेबायदिनो इसोरनि अननायाव आं लाबोनो हागोन नामा? गुबुननि थाखाय आं माबा मोनसे मोजां खामानि मावनो हागोन नामा? जों बेखौ जों सेस्था खालामनि। दिनै फोरबुआ जिसुआ संसाराव दिनै ओरैनो फैयाखै। गोमानाय सुबुंफोरखौ, गोमानाय बिसाफोरखौ बियो नागिरनो थाखाय, बियो बासायनो थाखाय बियो दिनैहाय फैदों। जों दिनै फाबाव गब'नानै थाबायमोन, जों आन्दायनानै थाबायमोन। बेखौ जोंखौहाय बोखांनो थाखाय फोरबुआ दिनैहाय सारि जाबाय। बेनिखायनो जों जेब्ला लुकासनि 19 बालाबनि 10 सिरियाव जों नायो, बेयाव बेबायदि लिरनाय मोनो, मानसिनि बिसाज्लाया गोमानायफोरखौ नागिरनो आरो फापनिफ्राय बासायनो फैबाय होनना बुंदों। अब्ला जों दिनैहाय बेनि थाखायसो रंजानो गोनां। जों बर'दिन फैबाय होननानै जों जानो मोनसिगोन, बेदर मोनजासिगोन, मोसानो मोनसिगोन, बेनि थाखाय जों रंजानांगौ गैया। जों दि जिउआव बासायजाबाय, जों बेनि थाखायसो रंजानांगोन। बेनिखायनो बे बर'दिननि गेजेरजों जोंनि जिबनाव जों मा सोलायनो हागोन, जों बेखौसो दिनैहाय थांखि लानांगौ। दिनै आं गाज्रि आखुआव दंमोन, बे बर'दिननि गेजेरजों आंनि जिबनाव आं मोजांजों सारिजानि। आं दिनै फाबाव गब'नानै थाबायमोन, आङो मा गोथार जिउजों आं सारिजानि, माने आंनि जिबनखौ आङो मोजांजों जों जोनोम होनि। बेनिखायनो आं दिनैनि बे बर'दिननि गेजेरजों बुंनो लानाया बेसो, जोंनि बर'दिननि गेजेराव बा बर'दिना आंनि थाखाय बा मोनसे सोलायनायसो। बे दिनैहाय फापनिफ्राय जेरैहाय बासायजानायखौ लाबोबाय, नोंथांनि दुखुनिफ्राय बियो खुसिखौ लाबोबाय, बेबायदिनो जोंनि सोलायनाय। दिनैहाय जों थांनाय दाख्लैसो जों इलेकसन जानायखौ नुनो मोन्दों। बे इलेकसनाव मा जालांखो? दिनैहाय मानसिफ्रा सोलायनाय नागिरदों। जेब्ला नियम खान्थिफ्रा गाज्रि जालाङो, संसारनि आसार खान्थिफ्रा गाज्रि जालाङो, बेखौहाय मोजां खालामनो थाखाय जों सोलायो। बेनिखायनो जों मा खालामो? जोंनि जिबनावबो सोलायनायखौ लाबोनो थाखाय फोरबु जिसु खृष्टआ दिनैहाय सारि जाबाय। दिनै जिसुनि सारि जानाया गुबुन सरासनस्रा सुबुंफोर बायदि नङा। बिनि सारि जानाया जोनोम जानायनि सिगाङावनो गोबां नाबिफोरजों बेयो लिरजानानै दोनजाखानाय। जों जेब्ला जिसायानि 7 बालाबनि 14 सिरियाव नायो, जों बेयाव नुनो मोनो, बेनिखायनो फोरबुआ गावनो नोंनो मोनसे सिन होगोन। नाय, सासे सिख्ला आयथाया बिसा थागोन आरो सासे बिसा हौवा सारिगोन आरो बिनि नामा इमानुवेल दोनजागोन। जिसुनि जोनोमनि सिगांनो बिनि मुंफोरखौ, बिनि जायगाफोरखौ थि खालामनानै दोनखानाय जादों। बियो इसोरनि रावनि गेजेरजों, बियो गावनि नाबिफोरनि गेजेरजों बाइबेलाव बेबायदि लिरखाजानाय दङ। बेवहाय जों नुनो मोनो, जेसाया नाबिनि गेजेरजों बै समनि जुदाय हादरनि राजा आहाज, बेनि गेजेरजोंहाय इसोरा गावनि रावजोंहाय बे नाबिनि गेजेरजों रायथिदों। माबायदि रायथिदों? बियो गावनो नोंनो मोनसे सिन होगोन। नाय, सासे सिख्ला आयथाया बिसा थागोन आरो सासे बिसा हौवा सारिगोन आरो बिनि नामा इमानुवेल दोनजागोन। फोरबु जिसु खृष्टनि जोनोमनि सिगाङावनो बे जेसाया नाबिनि गेजेरजोंहाय लिरखाजानायखौ जों नुनो मोनो। अब्ला इसोरनि महिमाखौ जों बेयाव नुनो मोनो। इसोरनि अन्नाया जोंनि थाखाय दंखायोमोन होननानै जोङो बेयावनो जों हमदांनो हायो। बेनिखायनो जों जेब्ला जेसाया नाबिनिनो आरोबाव 9 बालाब 6 सिरियाव जों नायो, बेबायदि जों नुनो मोनो, दिनैहाय इसोरा बेबायदि जोनोम जाबाय। बे सासे गेदेर महिमा गोनां, राजानिबो राजा, सान्थिनिबो राजा जिसुनि जोनोमनि सिगाङावनो बे बाथ्राखौ जेसाया नाबिनि गेजेरजोंहाय बेबायदि लिरजानाय दंखायो। बेनिखायनो दिनै जिसुनि सारि जानाया सोमोनांथावथार, बयनिख्रुइबो जुदा। बेनिखायनो जों दिनै बे बर'दिननि गेजेरजोंहाय जोबनायाव आं बेखौनो नोंथांमोननो खावलायदों, बे बर'दिननि गेजेरा आंनि थाखाय नङा, जों गुबुननि थाखाय जों बे बर'दिनखौ जों रंजानि। जेरैहाय जिसुआ जोंनि थाखाय बे बर'दिननि गेजेरजों, बे सारि जानायनि गेजेरजों जोंनो बासाय जानायखौ होबाय, बेबायदिनो जोंनि बे बर'दिननि गेजेरजोंबो गुबुननो सान्थि, रंजानायखौ होनो जों सेस्था खालामनि। बेनिफ्राय जोङो बे बर'दिननि गेजेरजों जोंनि जिबनखौ जों सोलायनि, जों जिउआव सारि जानि, जों मोजां जों सारि जानि। जों गाज्रि आखुआव, गाज्रि आखलाव गबबनानै दङब्ला जों दिनैनिफ्राय, दानिफ्राय जों मोजां जों सारि जानि। जोंनि जिबनाव जों मोजांखौ जों लानि, जों जिउनि सारि जानायखौ जों। दिनैनि बे बर'दिननि गेजेरजों जों सोलोंनि। बेनिखायनो नोंथांमोनखौ बे समाव खावलायदों, इसोरा दिनैहाय फोरबु जिसु ख्रिस्ट'नि सारि जानायनि गेजेरजों जोंखौ बासायनायखाय जोंबो दिनैहाय बे बासायजानायखौ आंल' नङा, जों बयबो मोननाय बायदि जों फोस्रावनो नाजायनि। बेनिखायनो बे सान्थिनि राजा फोरबु जिसुखौनो जों दिनैहाय मोननायखाय जों खुसि जानि, जों रंजानि। बेनिखायनो बे बर'दिननि गेजेरजों जोंनि जिबनखौ जों टटेलि जों चेन्ज खालामो, जोंनि जिउनि सारि जानायखौ जों बेवहाय जों होसोनि। जों रंजानायखौल' नङा, जोंनि जिबनाव जों सारि जानो नांगोन, जों सोलायनो नांगोन। नैबेसो जोंनि मेन उद्देश्य, मेन थांखिया। बेनिखायनो गुबुननि थाखाय मावनायजों, साननायजों आरो जिउआव सोलायनायखौ लाबोनायनि गेजेरजों बे बर'दिनखौ जों रंजा बाजा फालिगोन। आं बेखौनो मिजिंथिबाय। दिनैनि बे गुसुं रावनि सायाव जों साफ्रोमजोंबो थानानै इसोरा आशिर्बाद खालामथोंसै। गोजोन्थों, आमेन।